हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे नै मानसिया जाय ब्रिंथार दानिसो उथिदो सुदो ओमफ्राय साहा फुदुंनो नागिरदों आरोना ओमफ्राय नैखौ सावनो नागिरदो र' खनथिनो बेनि लोगो सावनो नागिरदों आरोना साहाजों जानो गोथाव जायो ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो होमबाथाय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना आं दिनै मा मा खालामगोन नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरो होमबा नोंथांमोना नायलांबाय थादो नै ओमफ्राय थबसियाव ना गोरान बाथोन नायलांबाय थादो Ketika जोङो दा बेवहाय आसार बानायनो थाखाय फाननो नागिरदों आरोना ओरैनो सिरि गारलांखांनायसै हाननानै हानानै फोराननानै बयामाव सोना दोननो आरोना ओमफ्राय जाबाय थासिगोन आरो ना मा बुङो फंबाय बैदि सानसेराव हानग्रोनोसै जोङो बाबुजों आंजों हानखांबायलै जाथ'बाय दा दा माबा मा होनो टाइम गैलाबो जानो बिराद दंबावो सायाव फुराजों जाखायो नै ख्रि ख्रि सोलाबला दा साननाय आइफन जानि बारिखौ नाय बिदिनो दं गय गोजा आरो सब गय गोजा बेलेग बारा बिदि बिफां गैया जोबथारनायलागि थांथ'ला दा बारियालागि मार खामानि दङ बेखौ दा सुनानै लानोसै खोरदैखौ जोङो दा ना बाबु दे ला मटर हैनाय बाबु
Gom Bunasai Lakai Pina mani lakai Kaliu gen Hai Mane isiङाव मादा थायोना ओमफ्राय मादाखौ गारनोसै मादाया गोफा जायो मादाखौ गारनानै लानोसै ओमफ्राय सान्दुङाव फोरानना होनोसै दिनैथ' राननाय नङा नायो गाबोनफोरसो रानगोन बयामाव देखायला नोंसोरो मिथिखागोन नालाय बयबो मिथिखायो बेखौ दा मा होनो हाखावनानै मादाखौ सिंनि मादाखौ गारनोसै ओमफ्राय फोरानना होनोसै सान्दुङाव रानसै आरो ओरै हाखावना लानोसै मादाखौ गारफ्लानोसै आरोना गोफा जायो मादाया बिदि हानोसै बेयाव दोन खनसे गोबाब नाय बिदि हाख्लानोसै मादा नाङा ओमफ्राय बिदिखौ खाना लानोसै राननानै ओरैबायदि बाहाय जागोन बियो goथाव न'निनो दा इखौ माबाखांबाय एबार न'आव रावबो गैयाना लोगो लाबाथाय नोङो रायलाया मा होनो फंबाय आंनि भिडिअ ओंखारनो नागिरा ओमफ्राय आंखौ रायबाय थादो आइया आइजो बाबाजों हालदै जावनो थांदोंसो ओंखायनो आङो ओंखाम संना दोननि ओमफ्राय ओंखाम संखांनानै मा खालामगोन नोंसोर खोन्थिगोन मा खालामगोन माने आङो रिल्स भिडिअ बानायनो नागिरदों ओमफ्रायो बिदि आंनि कभार भिडिअखौ नायनो गोसो दंबा नायबाय थाबानो जाबाय आरोना उनाव होगोन आङो दाथ' सुइनि ओंखामखौ जाननानै होबाय हारसिं मोनना थासिगोन मालाय दा आङो बाबा नायसिगोन इखौ गाबनायखौ बन्द खालामसिगोन आं दुगैना लानोसै उनाव भिडिअखौ बानायबाय थानोसै आरोना रिल्स बानायनो नागिरदों नोंथांमोना नुगोन दे बिदिब्ला नै इयाव अमानो कबि रुनाया दहाय रुनो होननाया नुदो गनानै जोबथोंलै आरो ओमफ्राय नै जाना थाइजौ बिबारा बिराद गायगायावनो बारखादो आरो ओमफ्राय आङो रिल्स बानायनो थाखाय रिल्स बानायग्रोदोंमोन नालाय दख'ना गानदोंमोन ओमफ्राय उनाव आरो चेन्ज खालामफिनदो आरोना काभार भिडिअबो खालामखानोसै होननानै खालामनायदोंमोन आरोना ससे लाबोदो रेडि जाबाय दाउ माखाया जोङो आदार सारना होदों
ओमफ्राय नै थाम्फै बेलासिनि नै बाल्थिङाव जाबोरखौ आं थिखांनो नागिरदों ओयाव सावबाय दं आया जाबोरखौ थिखांनोसै आरो खावस्लिब स्लिब दानि भिडिअ बानायनानै बेयावनो सावनानै होबाय बेसेथो रोगाबाय थानोलै गोजाननो बानायबावनाय दे बानायबावनाय इखिजा नोखिलाय रोजा नोखि नुवाखैनो आङो खारबो इखिजा फै थाबायबो अ नायनो नागिरो ओं नाय आं नायनि बोरै जादो होननानै गिबाय थायो मायो खोन्थानाय लाब